खुलुमबाय जतन हामबाय चिनी विशेष खाय चिनी प्रेस टाइम मीडिया नि दाखौ संनो जों दिनै युड Ipft तै Ipft आं खरकसा Ipft नि AGS सेंट्रल कमिटी तै युड Ipft नि चेयरमैन हिसाबै जों दिनै चिनी जे युड Ipft जेरै एग्जीक्यूटिव चिनारो दं राजू वाइस प्रेसिडेंट युड Ipft मनिलाल देबबर्मा AGS ऑफिशियल सेक्रेटरी चिनी एलबी देबबर्मा तै चिनी मोहन केशियर तै चिनी पोसराय देबबर्मा युड Ipft नि AGS जों दिनै कायसा जागाव आसुक लाखिया विशेष खाय खुवायो राजू देबबर्मा नि नखंगो चिनी वाइस प्रेसिडेंट नखंगो आरो आसुक लाई कायसा जों सिद्धांत ना लाखिया ताबुक बर्तमान जेता प्रेजेंट चिनी Ipft नि जे काजकर्म न जों सन्तुष्ट थानाय अनेक दिन रमैनो जों जे एडीसी इलेक्शन पाइमिनि परे जों रिक्वेस्ट खालामके जेता चिनी पार्टी नि जे सिस्टेम जे काजकर्म रखनो किसा परिवर्तन खालायै जों दिनैबो सामु खालायनायनि बागै जों Ipft सुप्रीमो चिनी सारेनसि देरमोन ताई चिनी सारमेबर कुमार जमातियान थानाय जों प्रपोजल खा रमानि परेबो बरक जेता काजकर्म खालायनिबो बरक परिवर्तन खालायनि फासिंगो थांलिया चिनी जेता डिमांड रखनो बरक आबरनो माने आसुक बरक गंजागिया फैक्टर गंजागिया ओंखाय जेताबो बर्तमान जों अरो 2013 नि सिमि जों सामु खालायमानि प्राय सरकार फायमानि सिगां जों अनेक सामु खालायखा सरकार फायसिनि सिगां जों अनेक सामु खालायखा गाबोन बागै जे दिनै अरो त्रिपुरा राज्योआव त्रिपुरायाव थाथारनाय नांला खामो चिनी Ipft जदि काखै सामु खालायखा नांबाय गमनि बागैनो जों बार बार मुभमेंट खालायनि बागै त्रिपुरानि डिमांड न तैयै बा जेता चिनी पार्टी न बसखां आगुक्लां थानानै गांगाय ताम सामु खालायथाय महाय जेता काजकर्म रखनो जों पार्टीआव बार बार प्रपोजल माने यागलो बरक आपनो माने साकनाङि हायंगो आबनि बागै जों नुगै ताबुक नुगै दङ जेता 125 एमेंडमेंट बिल आपनो थैबो जों कुन एकटा माने मुभमेंट खालाया ओंखाय निनि ताबु हाई पावर मोबिलिटी कमिटी आबो जों ताबसा पॉइंट कुनो आबनि सामु नुगजागिया त्रिपुरालेन खैताबो सानसे कगलिया गाबनि बागैनो जों वान सुका जदि अब हाइकेमं चलि दंखाय जों पार्टी खालामनि व्यर्थता गाबनि बागै जों युड Ipft बो प्रपोजल लखा गाय चिनी प्रेसिडेंट जनरल सेक्रेटरी युड Ipft नि आंकाय बरगय जों आसुगै सालायया आसुगै सालायमानि यागलबो जों आसुगै सालायफोरखौ जतन आव दाबले जरा फाकिया जों कागिनो सामु दांलायसिनाय केन्तु बनु खा जरा फाकिया आंकाय जेता जों सय सिद्धांत ना हारनानि जरा फाकिया जतन उसलै थां ए तिनिकै शेष मुहूर्तेबो जेता तिनारो जे सेंट्रल कमिटी जेता युड Ipft नि दं ओंखाय जों तिनि सिद्धांत ना हालायखा जों रिजाइन लायसिने जों दाबुनो सारेनसि थानिबो जों बिनि बासा भवन थाङै जों रिजाइन कपि रिलायखा आबनि परेबो नरक बाय जों तिनिरो कक सालायनि जरामाखा ओंखाय जों तिनिबो रिजाइन मारमानि कारण एकतानो जेहेतु पार्टी बसखांनि बागै जेता चिनी त्रिपुरा सारनि जेता त्रिपुरालेन जेता जों दाबि खालायफैमानि अबनतयै माने आसुक गाहाम खालायै सामु खालायनायनि मत जों नुहुरलिया आबनि बागैनो जों दिनै रिजाइन मा खालायखा